खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 10 एप्रिल 2026 मायथाइ एबा 22 सैत्र दान 1432 मायथाइ सुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै फुंनिफ्रायनो नोंथांनि गोसोआव मोनसे गोदान खामानि मावनो थाखाय मोनसे जर'खा गोसो जानो हागौ। मावख' एबा फालांगियाव नोंथांनि बोसोनफोरखौ बेसेन होनाय जागोन आरो मोनसे गोनां थिरांथायाव नोंथांनि बाहागो लानाया बांनो हागौ। रांजों सोमोन्दो थानाय बाथ्राया लासै लासै नोंथांनि फारसे रोखा जागोन। नखरनि आबहावाया एसे गोजोनथाव थागोन आरो सोरबा मोजां मोनजाग्रानि सोदोबफोरा नोंथांनि गोसोखौ गोजोननाय होनो हागौ। मोनाबिलियाव नोंथाङा गावनि थाखाय थि खालामनाय सानथांखिजों सिगांथिं आवगायलांनो खाबु मोनगोन। बेजों लोगोसे दिनै फोथायथिजों लानाय मोनसे फिसा आगानाबो इयुननि थाखाय खामानि गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों जामुन गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि सानफ्रोमबोनि मावखान्थियाव गोरलै जागोन आरो खामानिफोरखौ मोजाङै मावफुंनायाव गोजोननाय मोनगोन। मोनसे गोजाम नाजानायजों सोमोन्दो गोनां खौरांफोरा नोंथांनि गोसोआव दिदोमथि लाबोनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव मोनसे समानथि नोजोरआ मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि सोद्रोमाजों मोगथाङारि सावरायनाया इयुननि थाखाय बाहायजाथाव जागोन। सानजौफुनि उनाव आबहावाया एसे मुखुब जानो हागौ, नाथाय जोबनायाव थासारिया नोंथांनि फारसे सोलायगोन। हरसिम नोंथांनि गोसोआ गोरों मोनदांगोन आरो फैबाय थानाय सानफोरनि बागै नोंथांहा मोजां साननायफोर थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दन गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सानस्रिनि गोख्रैथिया गोख्रै जागोन आरो मोनसे समावनो गोबां आयदाफोराव गोसो होनो हागोन। माबा मोनसे सोमोन्दोनि गेजेरजों मुलाम्फा गोनां खारिथि मोननायनि जाथावना थायो। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानानै आवगायनाया साबसिन। न'आव मोनसे फिसा जाथाय एबा सावरायनाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोनो हागौ। फरायसाफोरा मोनसे जेथोगोनां आयदाखौ बुजिनायाव जाफुंसार जानो हागौ। मोनाबिलि समाव माखासे आद्रा थालांनाय खामानिफोरा आबुं जानायनि जाहोनाव गोजोननाय मोनगोन। बेनि अनगायैबो दिनै सोरजिलु सानस्रिया नोंथांखौ मोनसे आलादा सिनायथि होनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 36 आरो खाफालगोनां गाबआ जादों जोंथि गुफुर गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथि लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन, मानोना गोबां फिसा-फिसौ बाथ्राफोरा नोंथांनि गोसोखौ बोनो हागौ। खामानि थिलियाव सासे बैसोगोरा सुबुंनि बोसोनआ लामा दिन्थिनाय जागोन। फिसा-फिसौ राङारि जौगाथायनि नेरसोन नुनो मोनगोन। नखरनि दुंब्रुदथि लाखिनाय जागोन आरो माखासे गोजाम आयदाफोरनि सायाव रोखा-रोखा जानो हागौ। मोनाबिलियाव नोंथांनि गोसोआ धोरोमारि एबा गोजोन आबहावानि फारसे गोसो बोगोन। साननि जोबनायथिं गोसोआरि दिदोमथिया सिगांनिख्रुइ साबसिन मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें आकाहि गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि नुजाथिनाय आरो आखु मोन्नैआबो गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथाङा खामानि थिलियाव मोनसे आयदानि सायाव आगान लानो खाबु मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सिगां नाजानायनि नेरसोन थागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनि सोरबा मोजां मोनग्राजों सम बारहोनो खाबु मोननो हागौ। समाजारि महरै नोंथांनि नोजोरखौबो बाख्नायनाय जागोन। साननि उननि समाव नोंथांनि गोसोआ मोनसे गोदान बिथांखिजों सांग्रां जानो हागौ। बेनि अनगायैबो दिनै नोंथाङा गावनि सायाव फोथायनाय बांहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 41 आरो खाफाल गोनां गाबा जादों सनानि गाब। कन्या राशि दिनै नोंनि गुसुङै नोजोर होनो हानाय गोहोआ मोनसे खामानिखौ सुद्रायनो हायो। खामानि थिलियाव गुदि खिथाफोरनि सायाव गोसो होनाया नोंथांखौ बाख्नायनाय मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव गोनांथि गैयै खरसानिफ्राय गोजानाव थानाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरलै रायज्लायनाया आबहावाखौ गोजोन लाखिगोन। फरायनाय एबा लिरनायाव नांथाबना थानाय सुबुंफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम जागोन। मोनाबिलि समहालागै थालांनाय आयदायाव रोखा जानो हागौ। दिनैनि रोंमोन्दांथिया इयुनाव थिरांथा लानायाव हेफाजाब होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। तुला राशि दिनै आखुनि समानथाया नोंथांखौ गोबां थासारिफोराव गोजोन लाखिगोन। खामानि थिलियाव सासे लोगोजों हेफाजाब होनाया मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे गोसो होना सानना लानाय राङारि थिरांथाया दिदोमथि लाबोगोन। न'नि आबहावाया रेजें आरो गोजोन थानो हायो। लोगोफोरजों सावरायनाया गोदान लामा होनो हागौ। बेलासि समाव मोनसे खौरांआ नोंथांनि गोसोखौ गोसो गुदुं खालामनो हागौ। बेनि अनगायैबो दिनै नोंथांनि गुरै आखुआ मोनसे सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 32 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें जामुन गाब। वृश्चिक राशि दिनै मोनसे खामानियाव गोसो होयोब्ला नोंथांखौ मिजिंथिनायनिख्रुइ साबसिन फिथाय होनो हागौ। नोंनि खामानि थिलियाव बिबान लानो हानाय गोहोखौ रोखायै नुनो मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव साजायनाय सानस्रिया बाहायजाथाव जागोन। न'आवनो मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायनाय जानो हागौ। सावस्रिनि बेलायाव फिसा-फिसौ सांग्रांथि लाखिनाया सानखौ मोजां लाखिगोन। बेलासि समाव मोनसे गोजाम बाथ्राजों सोमोन्दो गोनां मोनसे जेंना सुस्रांनायनि राहा ओंखारनो हागौ। बेनि अनगायैबो दिनै नोंथाङा मोनसे गोख्रों इसिङारि गोहोखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि दिनै नोंथांनि गोसोआव सिगांथिं दावगालांनो लुबैनाय रोखा जागोन। खामानि थिलियाव गोदान सोमोन्दो लाखिनाया मोनसे मुलाम्फा गोनां थासारि सोमजिहोनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव मोजां नेरसोन नुनो मोनगोन। नखरजों सम हगारनाया समानथि लाबोगोन। बायजोनि फुंखाफोरजों सोमोन्दो थानाय जायखिजाया हाबाखौ आसा खालामनाय बादि फोजोबनो हागोन। गोसोआ मोनाबिलिसिम थुलुंगा मोनगोन आरो इयुननि बागै मोजां साननाया बांगोन। बेनि अनगायैबो मोनसे गोजाम रोंमोन्दांथिया दिनै थार थिरांथा लानायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 39 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसर गाब। मकर राशि दिनै नोंथाङा साजायनाय आदबजों बिबानफोरखौ मावफुंनायाव जाफुंसार जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि गोजोन नोजोरखौ बाख्नायथाव जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव खम सानथांखियाबो मुलाम्फा गोनां जागोन। नखराव जायखिजाया मोगथाङारि बोसोन होनाया बाहायजाथाव जागोन। मोनाबिलिसिम माखासे गोजाम साननायफोरा खमायगोन। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि दैदेननाया इयुनाव हेफाजाब होगोन। बेजों लोगोसे दिनै मोनसे फिसा जाफुंसारनाया गावजों गाव गोजोननायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि दिनै गुबै सानस्रिया जायखिजाया सावरायनायाव नोंथांखौ मोनसे आलादा सिनायथि होनो हायो। नोंथांनि हाबाथिलियाव गोदान सानस्रिफोरा जायगा मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव थासारिया सरासनस्रायै गोजोनथाव जागोन। मिथिंगायारि आखुआ नखराव मोजां आबहावा लाखिनायाव मदद होगोन। लोगोफोरजों दिहुनथाय गोनां सावरायनाया जाथावना। साननि जोबनायथिं माखासे बिथांखिफोरा मोनसे रोखा महर लानो हमगोन। बेनि अनगायैबो दिनै सानबोलावरिया मोनसे मोगथाङारि लामा लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि
दिनै इसिङारि गोजोना नोंथांखौ नोंथांनि थिरांथाफोराव रोखा लाखिगोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव फिसा-फिसौ मोनफुंनायफोराबो गोजोननाय लाबोगोन। रांखान्थियारि बिथिङाव संयम लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरजों गोजोन आबहावा थागोन। आध्यात्मिक आयदाफोराव गोसो गुदुं जानो हागौ। सोरबा मोजां मोनजाग्रा सुबुंजों मोनाबिलियाव रायज्लायनाया नोंथांनि गोसोनि थाखाय मोनसे गोजोनथाव मोनदांथि जानो हागौ। बेनि अनगायैबो दिनै माबा मोनसे नेरसोनआ इयुननि थाखाय फोथायनायखौ थुलुंगा होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 35 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।